बैसागो होननानै बुङोब्ला लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा, बोराइ बेन्थ'फ्रा थाद'नो हायै मोनसे गोसोआव गोजोननाय फैयो, थुलुंगानाय फैयो मिथिंगानि बै गोदान महर खिलिनायजों। आरो बे थासारिखौनो जों नुनो मोनदों दायो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलाव। खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि बानजायनायाव बिथांमोना देग्लाय बैसागोखौ खोब गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय दायो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ साखा फारा खालामदों, जाहाथे जोंनि जि बर' हारिमु, बे हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय लाइमोन जायफोर दङ बिथांमोनखौ लिंना लाबोनानै बिथांमोना दिनैनियाव सर'बां खालामदों, सर' खालामदों। दा बेहाय नुदों माखासे माने उन उन उन्दै उन्दै आइजो बिथांमोना दिनै मोसाग्लांनाय, बर'नि जि मोसाग्लांनाय, बागुरुम्बा, बैसागो बेफोरखौ बिथांमोना फारि फारियै सोलोंदों। दा बेखायनो नैबेयाव जों नुनो मोनदों जोंनि जि हारिमु, बे हारिमुवा जाहाथे मुलुगाव बयजोंबो सिनाय जायो आरो सिनाय जानायजों लोगोसे गोसारथि मोनो, बेखौ नोजोर होनानै दिनै खाग्राबारि दख'रायाबो जनानै थायाखै। दा बेखायनो गोदान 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 सेंग्रा सिख्लाफोरा जिहेथु जोंनि हारिमुखौ माखासेया जि माने सोनाबारि हारिमु, बे सोनाबारि हारिमुफ्रा जोंनियाव साग्लोबफैनायनि थाखाय हयथ' बेले बेजे जादों। बेखौ जाहाथे बेफोरनिफ्राय एसे जानगाराव लाखिनो थाखाय दिनै नाजानायखौ जों नुनो मोनदों। नैयाव माखासे फोरोंथाइ होदों। हयथ' जानो हागौ दा बैसागो बोथोरा, देग्लायनि बैसागो बोथोरा खोब माने गाजा गोमजा बिथांमोना फालिगोन। दा बेखायनो बेयाव थोंजोङै आङो दख'रा आफादनि, दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि मानगोनां आफादगिरि दङ, बिथांनिफ्राय नैबे समाव मिथिनो नाजागोन थोंजोङै। गिबियावनो एनबिएनएननिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। जिहेथु नोंथांमोना नैयाव जे बर'नि जे हारिमु, बे हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय नाजादों, मा बुङो? जोङो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हारिमु, हारिनि हारिमुखौ जोंनि उन जोलै, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो जोंनि हारिनि हारिमुनि जि गियान, बेखौ जोङो फोरोंलांनो थाखाय जोङो एक्सपार्ट लाबोनानै जों खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सान 15नि थाखाय जोङो हारिमु मावबादा लादों। आरो स्पेसियेलि जोङो बर'नि मोसानाय आरो बेनिफ्राय जोङो मा खाम दामनाय, सेरजा दामनाय, सिफुं सुनाय, बेखिनि आयदाखौ लानानै जोङो मावबादाखौ लादों। आसा खालामदों बे मावबादानि गेजेरजों जथेस्थ'खिनि जोंनि सेंग्रा लाइमोन सिख्लाफोरा हारिमुनि गियानखौ मोननो हागोन आरो बेजोंनो जोंनि हारिनि थांना थानायनि माखासे माबाया आगबारिगोन होननानै आं सानो। जों नुदों दिनै माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सरासनस्रायै सोनाबारि जे हारिमु दङ, वेस्टार्न कालसारफोर दं, बेखौसो बांसिनै जों बजबना लानाय नुनो मोन्दों। नोंथाङा बेनि बेलायाव मा बुंगोन? आচ্ছা, बेयो मोनसे जोंनि थाखाय खोब साननो गोनां, मानोना बे सोनाबारिनि जे मोनसे हारि, बेखौ जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो बोजादों आरो बिनि गुदियानो जादों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो गमामायै जोंनि हारिमुनि फारसे जोङो बिथांमोननियाव जे मोनसे गियान, बेखौ जों आरजिनानै होनो हायाखै। बेनिखायनो जोंनि लाइमोन सेंग्राफोरा हारिमुवा मा आरो हारिमुजों बर' जाथिया मा सोमोन्दो दङ, हारिया जुदि थांना थानांगौब्ला हारिमुनिदि एखेबारे प्रयजनथार, बेखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोन्थि रोङा, बुजि रोङा। जायनि थाखाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा सोनाबारि हारिमुजों गोसो बोनादों। आरो बिनि थाखाय जोङो मोनसे खोथाखौ जोङो सानो जे जातियताबादनि मोनसे बाथ्रा, बे जातियताबादनि माखासे माबाफोरखौ, नलेजफोरखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो होयोब्लानो बा गियानखौ सोना होनो हायोब्लानो जोंनि बेबायदि जोंनि लाइमोन सेंग्राफोरा जि सोनाबारि हारिमुजों गोसो बोजानाय, बियो जानगारगोन आरो जोंनि जि हारिनि हारिमु अनसायनाय, बेखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बोजबनानै लागोन होनना आं सानो। थारैनो जोबोद मोजां बाथ्रा बुंदों बिथाङा। जिहेथु जोंनि हारिमुखौ माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बावगारनायनि लामायाव, जाहाथे बे बावगारा आरो बेखौ गोजोरै खालामनो थाखाय जिहेथु बिथांमोननि जि नारा नाथा नाजानाय, बेयो हयथ' उन समाव जोबोद बाख्नायथाव जागोन। आरो बे समाव आं केमेरामेन बिथांखौ खावलायदों, जिहेथु नैबेयाव माखासे लाइमोन सिख्लाफोरा जिहेथु बेहाय मोसानो सोलोंदों, बेल' नङा, बिथांमोना जिहेथु खाम दामनाय, सिफुं सुनाय, बे गासैखौबो मावबादाखौ बिथांमोना जिहेथु 15 साननि थाखाय बानजायदों। आं नैबे समाव दायो केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन, जाहाथे बिथांमोना नैबे लाइमोन गथ'फोरा जाहाथे बे जोंनि बर'नि जे आंगो हारिमु दामजुफोर दं, बे दामजुफोरनि सायावबो जाहाथे सांग्रांथि लाबोनो हायो, बेखौबो बिथांमोना नोजोर होनानै जे खालामदों, बे बाख्नायथावना। थारैनो बिथांमोननि जि नाजानाय, बे जाहाथे गोजोर जाना थायो, बेखौबो जों एनबिएनएनिफ्रायबो खावलायनाय थाबाय।